लोगोफोर खुलुमबाय गासिनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव गोदानै बरायफिननाय जाबाय स' नै दायो सानडेनि स्पेशल कुंडुलि आरो आलु भाजी एवलायनोसै लोगोफोर मा बुंनोसै आरो सानडे स्कुलाव थाबा सानोमोन मा खालि देवबार मोनफैगोन मा खालि खारग'गोन स्कुलाव थांनो मा खालि देवबार मोनफैगोन मा खालि सुटि मोनगोन मा खालि गेलेनो मोनगोन खारग'बाय स्कुलनिफ्राय सानबाय फैसा खामायनो थांसै होननानै नै दा खामायनो फैबाबो मा खालि सुटि मोनगोन मा खालि सानडे मोनगोन आरो सानलाय बिथिंबो खान्थि गैया लोगोफोर जेरावबो स्कुलाव थांबा सानोमोन मा खालि सुटि मोनगोन दा कामाव फैबा सानो मा खालि देवबार मोनगोन